हेलो लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दायो जोङो थांगासिनो बिश्वकर्मा फुजा नायनो आरो लोगोफोर जोंहा दासो सम मोनदों। न'आवबो जोंहा गिदिरनो होदोंमोन नालाय एसे आर'ज होरिबो लादोंमोन। बेनिफ्राय दा न'ना जोबखांनानै स्रां स्रिं बानायनानै जोंहा दसे ओंखारबोदों आरो समाबो 7:30 जाबाय। बकाजान होननाय मोनसे जायगायाव जोङो बिश्वकर्मा नायनो थांनो नागिरदों आरो लोगोफोर बे जायगाया आसामावनो दङ। बकाजान होननाय बे CCI आरोना। ओमफ्राय बेवहाय जोङो फेमिलिजों जयैनो थांगासिनो दायो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर।
Oi, que já mal decoração aqui na gente. Oi, que já mal. Hey, wah, ini pura family. Bye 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 bye. Ay jiwa थांफाया दे किन्तु जोंहा एसे थांसिगोन ना लोगोफोरा आइमोनानै एसे थांसिगोन। नै दायो जोङो गलाघाट फारसे थांफिनगासिनो आरो लोगोफोर बिश्वकर्मा दिनबाबो जोङो न'आव हर थानो मोनासै आरो समफोरानो बिदिनो जाहैबाय नालाय थानो लुगैबाबो न'आव जों थानो मोनासै हर फैफिननांबाय आरोना जोङो थाबाबो जाया आरो ओंखायनो जोङो फैफिनथारनांबाय हरबाबो जिउआ नै उन्दुलांबाय समाबो 11ता जानोसैयानो आरो लोगोफोर जों
दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसाङावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन।